बे समाव स्टुडिअ आं सन्दना इस्लारि गंसे गुदि फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिया हारसिङैनो फरायसाफोरखौ फोरोंगासिनो दङ। आथिखालाव भारत सरकारा गुदि सोलोंथाइखौ हादोरनि साफ्रोमबो गथ'फोरनो होथारनायनि थांखिजों बेसेन नाङाजासे इउनिफर्म आरो सानजौफुआव फरायसालियावनो बोथिसे ओंखाम जाहोनानै सोलोंथाइ होनायनि मावबिथांखिखौ लानानै खामानि मावगासिनो दङ। नाथाय मख'जाथावदि साफ्रोमबो गथ'फोरनो गुदि सोलोंथाइ होथारनांगौबा गुबैयै फोरोंगिरि गैयै एबा सासेल' फोरोंगिरि थानाय गुदि फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसननांगौआ गोनांथार जानानै फैदों। बाक्सा जिल्ला मसलपुर BEEO मावख'नि सिङाव थानाय जफादं हालामनि पश्चिम जफादं गुदि फरायसालियाव थानाय गोबां दाननिफ्रायनो सासेल' फोरोंगिरिया 1 थाखोनिफ्राय 5 थाखोसिम हारसिङै गासै 16टा फराखौ गथ'फोरनो सानसेयावनो फोरोंजोबनो हायै मोनसे थासारिजों मोगा-मोगि जानांगासिनो दङ। फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया फोरमायनाय बायदिब्ला फुंनि 9 रिंगानिफ्राय 2 रिंगासिम फोरोंनानैबो समखौ गोरोबहोनो हायैयाव गेदेर थाखोनि फरायसाफोरखौसो सम खायसे फराखौ उन्दै थाखोनि फरायसाफोरखौ फोरोंहोनांगौबो थासारि जादों होननानै फोरमायथिदों। थारैनो सोरखारा गोग्गो सोलोंथाइ होनायनि मावबिथांखिया सासेल' फोरोंगिरिजों हाजो खर'आव खासेव बिदै नागिरनाय बायदिनि अनगायै जेबो नङा। समाजो फोरमायसिगोन दानि आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारा सासेल' फोरोंगिरि आरो खायसे फोरोंगिरि गैयै फरायसालिफोराव माब्ला फोरोंगिरि थिसननानै फरायसाफोरनि सोलोंथाइनि मोनथायखौ होयो। खुलुमबाय, आं दिनै दंफैयो बाक्सा जिल्लानि मसलपुर BEEO नि सिङाव थानाय गंसे गुदि फरायसालियाव। बेवहाय खोनानो मोन्दों गोबां साननिफ्रायनो सासेल' फोरोंगिरिया फोरोंबाय दङ होननानै। दा बे बाथ्राया बेसे सैथो आङो बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथांनिफ्राय आङो मिथिनानै लागोन। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम बरायनाय थाबाय। आंनि फरायसालिनि मुङा पश्चिम जफादं गुदि फरायसालि। नोंथाङा बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि नामा? औ नंगौ, आङो बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि। नोंथांनि बे फरायसालियाव बेसेबांसो फरायसाफोरा फरायगासिनो दङ दायो? दासान्दि 40 फरायसाफोरा फरायगासिनो दं। बे फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि दं होननाया सैथो नामा? नंगौ, सासेल' दं। बावैसो साननि आवगायनो सानै दंमोन जोङो, सासेया रिटायार जालांबाय। दा आङो बर्तमान हारसिङैनो दङ। नोंथाङा बै फरायसाफोरखौ फोरोंनायाव माबायदि सुबिदा उसुबिदा मोनदों एसे फोरमायगोन नामा? निस्सय फोरमायगोन। गोबां उसुबिदा जादों हारसिं फोरोंगिरि हिसाबै। दा थाखो हिसाबैथ' जोंहा मोनबा थाखो दं नालाय, बेखायनो फोरोंनायाव 40 फरायसाफोरखौ फोरोंनायाव जोबोद खस्थ' सहायनांगौ जादों। आङो गोबां सोलो बाहायनानै फरायसाफोरखौ दासान्दि फोरोंगासिनो दङ। किसुमान गोरों फरायसाफोरखौ 5 थाखोनि 4 थाखोनि गोरों फरायसाफोरखौ आङो गेजेर गेजेर फोरोंगिरि हिसाबै आङो बाहायनानै आङो फरायसाफोरखौ फोरोंगासिनो दं। गासै 1 निफ्राय 5 थाखोसिम बेसेबां फरा आयदाफोर जायो? बेवहाय गासैहाय 16टा। गासै 16टा फरा जायो आरो। बे 16टा आयदाखौ नोंथाङा सानसेयाव फोरोंजोबनो हायो ना हाया? खायसेखौ हायो, खायसेखौ हाया। माब्लाबा समनि आंखालाव हाया जालाङो। सानसेयाव ओरैनो खै घन्टासो नोंथांमोना क्लास खालामनाय जायो? जोङो दा 2 बाजिसिम खालामो। 9 बाजिनिफ्राय 2 बाजिसिम क्लास खालामो आरो। गासै बेखिनियाव नोंथाङा गासै जिखिनि आयदाफोर दङ बे आयदाखौ नोंथाङा फोरोंजोबनो हायाखैनो होननानै बुंजायो आरोना? हायाखै, माब्लाबा मोनसे मोननै ओरै थालाङो आरो। बे फरायसालियाव नोंथाङा हारसिङै फोरोंनाया बेसेबांसो दान जाखो? खमैबो 4 दानसो जाबाय आरो। माने जि सासे दंमोन बेयो रिटायार जालांबाय। 4 दानसो जाबाय। नोंथांनिसिम साबायखर थाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं।
सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।